हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ'नि फुल आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअ'नि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअ'खौ जोबजासिम नाय, होनब्लासो मिथिगोन दि दिनैनि बे गोदान भिडिअ'खौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला साबस्क्राइब खालामनानै हो आरो भिडिअ'खौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, फैदो दिनैनि बे गोदान भिडिअ'नि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअ'नि आपडेटनि टाइटेलानो जादों गोरोन्थियावनो फिसालथे। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नैबे शर्ट मुभिखौ नायाखै, अब्ला नैबे आंनि भिडिअ'नि गेजेरजों नायनानै लानो हागोन। बिथांमोना नैबे भिडिअ'खौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नैबे भिडिअ'नि स्क्रिप्ट आरो डिरेक्शनानो जादों देरहासार दैमारि। लोगोफोर, नैबे भिडिअ'नि कास्टिंफोरानो जादों देरहासार, गलापी, पूजा, अन्थाइ गोरा, बिजित गुथाल। लोगोफोर, नैबे भिडिअ'आ जोबोरैनो मोजां जादों आरो बिथांमोना नैबे भिडिअ'खौ गावसोरनि इउटिउब चेनेलाव हगारनानै होदों। बिथांमोननि इउटिउब चेनेलनि मुङानो जादों सिनायथि फिल्म प्रडाक्शन। नोंथांमोना दासिमबो बिथांमोननि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअ'नि लिंकखौ आं डिस्क्रिप्शनावबो होनानै दोनदों। नोंथांमोना डिस्क्रिप्शनाव थांनानै भिडिअ' लिंकआव सेरनानै नोंथांमोना बे भिडिअ'खौ नायहैदो। भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअ'नि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो बेफोरबायदि गोदान भिडिअ' आपडेट नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नायबाय थानो थाखै।